खुलुमबाय बयखौबो लोगोफोर जोंहा लाव गायनायमोन दुब्लियावहा ओंखायनो दिनै हारभेस्टिं आरो खागासिनो गामियाव खाग्रा मानसिफोर लादों हाजिरा आरो न'नियाबो दंफायो बाबायाबो जोङो ओमफ्राय साहैथ'हाय नायनो थांनायमोन आरो नायफेरसाखैमोन खनसेबो गायनायनिफ्राय बे खालिसो हारभेस्टिं खालिसो जों थांनाय जादों आरो मा लादों होननानै गसंहाथिबाय थागो बिराद सिगा जासिबियो ओइथिं ट्रेक्टर थिखांबाय थादों खानानै रोगाबाय थादों ओमफ्राय इथिं थिखांबाय थादों आरो गासै 2 बिगाल'सो गायदों एबार थांनाय बोसोरावसो जोंहा बांसिन गायनायमोन ओमफ्राय बेयाव थांनाय बोसोराव एकदम दाम गैथारामोन बिराद लसबो जाबाय देग्लायबा हले माने दामा थिगानो आरो दाम मोनबाय माहाय लस जायासै माबा